बेखौ मा थांखि लानाय जादों? दिनैहाय जों बे थांखिखौ लानायनि खारना बेनो जे जों Ex-Ndfbनि जानानैहाय सारमोननिसिम जों बेखौनो खावलायनाय थादों जे दानि नैबे BTC जे सरकार दागोन दा बेखौ लानानै जों Ex-Ndfbनि जानानैहाय माने जोङो मोनफ्रोमबो जेनेबा बे राजनितिक हान्जा जेनेबा जोंनि सिगनेटारिफोर जे Ex-Ndfbनि जोंनि लिडारफोर जे बेबायदिनो ओरैहाय नोंना ओरै प्रमद सार आरो ओरैहाय नोंना गबिन्द सार सानजारां सार आरो दोलो मोनसेनिफ्राय ओरैहाय नोंना जोंना सावरायग्रा सार आरो जोंनि धीरेन सार फैलाव सार आरो बेजों लोगोसे उइटनेसावहाय शिब सार दङ बारग' दा बेखौ लानानैहाय जोङो बेखौनो खावलायो जे माने दानि नैबे सरकार दागोनावहाय माने जोङो खौसेयैनो जाहाथे बिसोरो सारमोना खौसेयैनो माने दानि BTC सरकारखौ दागोन होननानैहाय जोङो आसा आरो मिजिंथियो बेखौनो जोङो सारमोननिसिम जों Ex-Ndfbनि जानानै खावलायहरनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे जों Ex-Ndfbजों लोगोसे बेबायदिनो साफ्रोमबो जेसेबांनाखि जोंनि बर' माहारिफोर दङ बे बर' माहारिफोरा नैबे दानि बे लास्ट चान्स जे गल्डेन चान्स होननानै बुंजायो दा बिनि गेजेरावहाय दा साफ्रोमबो माने सारमोनखौ जेनेबा जोंनि जेसेबांनाखि मोननै दोलोनि जे रिजनाल पार्टिफोर दङ दा बेफोरबादिखौहाय जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बा Ex-Ndfbफ्रा बेखौनो खौसे जानानैहाय दानि BTC सरकारखौहाय गठन खालामनो थाखाय आसा खालामदों आरो सारमोननिसिम खावलायदों। बेनिखायनो जों दिनैहाय Ex-Ndfबनि जानानैहाय दिनै प्रेस मिडियाफोरनि गेजेरजों जों बेखौनो सारमोननिसिम खावलायहरनाय थाबाय जे गासिबो बेखौनो आङो गले गले बा जावले जावले बुङो जे आङो Ex-Ndfबनि जानानैहाय जों बेयाव जेसेबांनाखि जों दिनै गसंफैदों बे साफ्रोमबो आरो बेजों लोगोसे गासैबो गामिनि रायजो राजाफ्रा बयबो जोंनि सायावहाय खावलायनाय हिसाबै दिनैहाय बे प्रेस मिडियानि गेजेरजों आं बेखौनो खावलायो जे जोंनि लिडारफ्रा दानि बे BTC सरकार गठन खालामनायावहाय खौसे जानानैहाय BTCखौहाय सासन खालामनांगौ आरो बेनि गेजेरावहाय जोङो BTCनि चिफखौहाय बेबायदिनो जोंनि सिगनेटारि निफ्रायनो गावसोरनि गेजेरावनो खौसे जालायनानै रायलायलायनायनि गेजेरजों डिसिसन लानानैहाय सोरखौ दोननो दोना बेखौहाय गावसोरनो थिग खालामनानैहाय BTCखौहाय जोंनि सिगनेटारिफ्रानो सासन खालामनांगौ बेखौनो जोङो Ex-Ndfबनि जानानैहाय खावलायहरनाय थाबाय। गसाइगाव साब डिभिजननि सिङावनो सराइबिल होननाय गामियावहाय जोङो मोनसे माबा लादों प्रग्राम लादों। बे हाबाफारियावहाय जोङो ओरैबायदि जोंखौ बर' रायजो राजाफ्रा आइ आफा बिदा फंबायमोनहा खावलायनायजों लोगोसे जों गासै Ex-Ndfbफ्रानो मोनसे जोङो जयै सानलायबाय थादोंमोन माने जों खौसे जानायखौ लुबैबाय थादोंमोन गोदोनिफ्रायनो आरो दासिमबो जोंनि बे सम आरो सुबिदाया जों खौसे जानायनि सुबिदाखौ मोनफैदों। दिनै बुंनो थाङोब्ला जोंहा दाखालिसो BTC इलेक्सनाव देरहानानै थांनाय जोंना प्रमद सारमोन फेरेंगा सारमोन गबिन्द सारमोन आरो सानजारां सारमोन आरो फैलाव सारमोन आरो सावरायग्रा सारमोन बिसोरो जयैनो लोगो नांनानैहाय दिनै BPFजों सरकार दानायखौ जों लुबैदों। जाहाथे जों लुबैनायजों लोगोसे आरो बेवहाय गथाय अल बर' रायजो राजाफ्रानो जों दिनैनि नैबे खौसे जानायखौ लुबैदों। जोंखौ बारे बारे खावलायनायनि थाखाय जों दिनै प्रेस मिटआवहाय फैनांगौ जादों। जों माब्लाबाबो फैफेराखैमोन दिनै जोङो बायद' जादों रायजो राजाफोर बारे बारे खावलायनायावहाय बेनिखायनो जों दिनै प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो जों खावलायहरो रायजो राजाजों लोगोसे Ex-Ndfbफ्राबो जों बेखौनो Ex-Ndfबनि जानानै जों बेखौनो खावलायहरो जाहाथे जोंनि सारमोनहा जयैनो UPPLनि जेसेबां दैदेनगिरिफोर दं आरो BPFनि जेसेबां दैदेनगिरिफोर दङ मिलायनानै जयैनो सरकार दानांगौ जों बेखौनो लुबैयो। बेखिनियानो हरबाय दिनै गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय सराइबिल ओनसोलावहाय जोङो मोनसे Ex-Ndfबनि जानानै मोनसे खौरां मेल हाबाफारि लानाय जादों आरो बेखौ जोङो मोनसे जे जानानै थांनाय BTC बा BTR इलेक्सना जोंना बारग'लांबाय थबे जोङो दिनैसिमावहाय गोबां सरकार दानायनि बेलायाव जों बेले बेजेखौ जोङो नुनो मोनदों। जोंनि हारिनि गेजेरावहाय जोङो गोबां गोरोबलायैखौ जोङो नुनो मोनदों। दा बेनिखायनो जोङो बेखौनो जोङो लुबैयो रायजो राजा आरो Ex-Ndfb जानानै रायजो राजानि जानानै बा समग्र जोंनि BTC बा BTRनि जानानैहाय जोङो बेखौनो लुबैदों जे गोलाव समनिफ्राय जोङो जे नांनानै मोननाय बे जारिमिनारि गोरोबथा गोजोन गोरोबथाखौ लानानै जोङो गोबांथार जोंनियावहाय जोंनि सिभिल मानसिफ्रा रायजो राजाफ्रा जनगणफ्रा रायलायनाय जादों गोबांथार दान्थे बिदान्थे जालायदों। दा बेनि गेजेराव जोङो बेखौनो जों नुहुरदों बयनिबो मतामतखौहाय खौसेथिनि बाथ्राखौ जोंनि लिडार बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो लानानै गोजोन खौसेथि उन्नति जौगानायखौ लानानै रायजो राजाफोरखौ दैदेनबोबाय। नाथाय दिनैहाय जोङो बे भटनि
जे बेलायावहाय गभर्नमेन्ट दानानै जे खुंथाय गोहोआव फैनांगौनि मुगायाव गोबांथार बेले बेजेखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो जोङो रायजो राजानि जानानैहाय बा एक्स-एनडिएफबि जानानै नोंथांमोन बयनिसिमबो जायफ्रा देरहानानै थांदों मोननै दोलोनिफ्राय बा रिजनेल पार्टी हिसाबै जोङो नेशनेल पार्टीखौ जोङो दोनथ'नानै बे मोनसे जोंनि आन्सलिक दलजोंनो सरकारखौ दानांगौ होननानै जोङो मोनसे खौरां मेलजों फोरमायहरनो सानदों। आरो जे जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दलावहाय जेसेबांनाखि देरहानानै थांनाय दैदेनगिरि लिडारशिपआवहाय दङ बिथांमोननि साननाय हनायजोंनो जे पार्टिया खावनै जाबाय, अब्लाबो दिनैहाय जोङो रायजो राजानि जानानै जों गोरोबलायनायखौ लुबैदों। थ' बियो मोनसे जोंनि हारिनि मोनसे थैस' थांस' थै जिउ बावनानै मोननाय बे गोरोबथाखौ जोङो हारिजों हारि बिदा फंबाय मोखां नायलायनानै जालांनाय सिगांनि बायदि रोखोम दान्थे बिदान्थेफोरखौ बावगारनानै बेयो मोनसे जोंनि गोरोबनायनि मोनसे सुजुग सम। आरो बेयाव जों गोरोबनो हायोब्ला दुलाराय जोंनि भारतबर्षआवनो बा गोबां हारि माहारिनि गेजेराव निस्सय बर' जाथिया अनलायमारो, बिसोरनाव साननाय हनाया मोजां, नैफोरबादि मोनसे जोंनावहाय मोनसे एग्जाम्पल मोनसे बुंफुरलु जोंनि गेजेरावहाय ओंखारगोन आं बेखौ नुहुरदों। दा बेनिखायनो जों गोरोबलायनायखौ लुबैदों। नाथाय गोबांथार लिडारशिपआव बा शिपनि मासिखौ लानानै बेले बेजे जानायखौसो जों नुहुरनो मोनदों। दा बेनिखायनो बिथांमोना बेबायदि मोनसे साननायखौ गारनानै मोनसे गणतान्त्रिक डेम'क्रेसिनि रुलजों आयेनजों ल'जों खारनानै जाहाथे नैबे जे बिटिआर बा बिटिसि गभर्नमेन्ट जारिमिनारि मोनसे जोंनि गोरोबथा जे खुंथाय गोहो लानांगौ जानानै फैबाय। दा बेनिखायनो बे खुंथाय गोहोखौ जाहाथे बिथांमोना मोनसे गोजोन गोरोबथा हिसाबै गोजोनै बयनिबो मेगनाव मोनसे मिनिनायनि मोनसे नेरसोन बा महर मुस्रि मोखाङाव जेन' बेरखांहोयो, आं बेखौ गंग्लायैहाय दिनै एक्स-एनडिएफबिनि जानानैहाय मानाव गेदेर देरहानानै थांनाय बिथांमोननिसिम बिजाथि बिथांमोननिसिम खावलायहरदों, लिडार बिथांमोननिसिम। दा जोङो बावैसो सिगां जोङो माखासे प्रेस मिट लानायफोरखौ जों नुनो मोनदों जोंनि मानाव गेदेर बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथांनिसिमबो। आरो ओरैहाय जोङो मानाव गेदेर इउपिपिएल दलनि दानि जाया सायख'जानाय गोदानै CM चिफ प्रमद बर' बिथां आरो लोगोसे जोंनि एक्स-एनडिएफबिनिफ्राय बिजाथि महरै देरहालांनाय रन्जित बिथां सारमोना गोबांथार बिबुंथि लाखिलायदों गावजों गावनि गेजेरावहाय। थ' जोङो बेखौहाय मोनसे पजिटिभ जोंनि हारिनि थाखाय गोरोबलायनायाव जों नुहुराखै। थ' बेनिखायनो जोङो बिथांमोननिसिम गंग्लायै खावलायहरदों जाहाथे बिथांमोना जाहाथे गोरोबलायनायाव फैयो। दा मानाव गेदेर जोंनि चिफ सार बारग' बिटिसिनि चिफ सारा जे बुंदों, बिथाङा जे रिजनेल पार्टियानो आन्सलिक दलानो दिनैनि बेलायावहाय नेशनेल पार्टिखौ दोनथ'नानै जोङो बे सरकारखौ दानांगौ होननानै बिथाङा डिमान्ड खालामदों। दा बियो मोनसे जोंनि थाखाय मोनसे सुजुग मिलायनायनि, आरो बेबायदि मिलायनाया बयनिफ्राय देरसिन गोजोननाय होननानै आं बेखौ सानदों आंनि गोसोजों। आरो एक्स-एनडिएफबि हिसाबै जों सावरायलायदों आरो रायजो राजाफोरजोंबो ओनसोलनि रायजो राजाफोरजोंबो जों सावरायलायदों। आरो बेखौनो जोङो मोन्दांथि मोननानै दिनैहाय जोङो जे बे सरकार दानो थांनायाव जाहाथे बिथांमोना हारिखौ अनास्था खालामा, जाथिनि मान सन्मानखौ जेन' लाखियो, बेखौनो आङो गुरैयै बिथांमोननिसिम खावलायनानै आंनि खावलायनायखौ आं एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।